Hey guys, Khulumbai Minina ko angni gumun si godan video borne bahorne thibai so dinini video sahibai so dini hey guys ang birak gobaw जाबायमोन movie नायाखै बेखायनो आं सानबायमोन दिनैहाय movie नायहैनोसै आंनि बिलोगो सासेजों so बेखौबो आं बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनाखै ओमफ्राय आं बेखौ फन खालामखाबाय अलरेडि बेबो दिनैहाय फ्रि दङनो ओमफ्राय जों सानैजों दायो मुभि नायनो थांगोन आरोना so नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Like keen hoise Muslim hoise slim shwa dekile pura fat mane Harus? Hah? Dekai dari di light tu. Aku tak video mana boleh buat. नै गाइस सानैदोनो होखावनोसै जानाया रेस्टुरेन्टावहाय बिहरखाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै प्रनमोन आरोना बियो फायार मामोनथाय नामा ओमफ्राय मा होनो जों सानैया लोगो मोनबा जि फट' भिडिअ रिल्स लायाबानो गोसोआनो गोजोना आरोना इनि उनावसो जायो माने एसे बेदरा सुलायलाङो इनि थाखायनो फायार अलरेडि थाखानाय गुदुं गुदुं थाबाय थानायनि बेखौ बिहरबाय आरोना नङाबा जों फट' भिडिअ लानायावनो गुसु जाजोबगोन ना ओमफ्राय नै दासो जानोसै आरोना जोङो बिराद गाजाखालि माने आजिखालिथ' गासैबो बिनो आरोना मेक्सिमाम मानसियानो माने बहाबा रेस्टुरेन्टफोराव थांबा माने जाग्रोनायनि सिगां फट' भिडिअ लानाया गोनांथार नङा होमबा जोर से बोलो मैना ओ मैना ये कुया देखाना है सा इतना लेट हो गयो ये देखा भाई बहुत लेट हो गयो जल्दी जल्दी S1 German modular kitchen Royal Mahogany wooden नहीं नहीं सा last time ngopale देखियो ओरैबायदि जाबाय बेबो बिराद जानो हायो आं बायसा ओमफ्राय जानानै जोंहाना 7:05 ना 7:15 दंमोन मुभिया ओमफ्राय उनावहाय टाइमानो जोंना लेट जाबायब्रा ओमफ्राय जल्दि थांनानै उनावसो सहैबाय thank god अभी का मायबा लाइन थांगासिनो जों दायो जानायनि वो पीस रही है ना बोल रहा है आज के जमाने में भी छीलना पीसना लेकिन रेडीमेड वाले पैकेट में स्वाद और खुशबू कहाँ? एक आ गया ना सबसे बेस्ट एवरेस्ट का जिंजर गार्लिक पेस्ट सो फ्रेश टेस्ट एवरेस्ट का जिंजर गार्लिक पेस्ट kilo दाइजों नायखांबाय आमार इटा सुवा হৈ গ'ল এতিয়া আমি যাম আৰু ঠিকে আছে ঠিক ঠাকে আছে ইমানো মানে সুপাৰ ডুপাৰ হিট তেনেকুৱা নহয় আৰু মানে ঠিক ঠাক আৰু
ইয়াতে বন্ধ হৈ গ'ল ক'ত বন্ধ ইমান জলদি বন্ধ কৰে ন অলপতো এটলিষ্ট চিটি চেণ্টাৰ হয় ন মানে মলকেইটা এটলিষ্ট অলপমান দেৰিলৈকে दा जोङो लावदुमनि वेट खालामगासिनो दाबो फैयाखै बियो लांफैनो So guys, जोंथ' मुभिखौ नायबोबाय ओमफ्राय न'आव मोनफैनानैहाय नै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय मुभिया मोजाङानोमोन बाराद्राय गाज्रिद्रायबो नङामोन जों मुभि नायनायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय थेंक गड मुभिखौ नायदोंमोन आरोना जोङो एसेबां माने आउट अफ 10 रेटखौहाय 5 होनो हायो 5 नङाबा 7 बिदि होनो हायो मानो होनना बुङोबा आंनि थाखाय आरोना मानो होनना बुङोबा माने अभार इन्टारेस्टिं द्रायबो मोनाखै सुपार डुपार हिट द्रायबो मोनाखै ओमफ्राय आरो लोगोसे फ्लप द्रायबो मोनाखै आरोना मोजाङानो थिग थाकानो ओमफ्राय एसे इन्जय खालामबाय नायनानै गोबावथार जाबायमोन मुभि नायैया ओमफ्राय नोंथांमोना आंनि जितु दिवालीनि भिडिअ बेखौ बिराद अननाय होदों बिनि थाखाय साबायखर गाइस लाभ इउ ओमफ्राय मा होनबावनो आरो आङो आं माने मोननैसो बुस्थु लाबोदोंमोन आरोना आङो सिटि सेन्टारनिफ्राय बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो बावगारदों मानो होनना बुङोबा आंथ' जा बुस्थु लाबोयो बायो बहाबा थाङो आं नोंथांमोनजों शेयार खालामखायो नालाय स' बेखौहाय आङो दा दिन्थिगोन आरोना बेखायनो आं मा थालांदों बेबायदि मोनबाय थादोंमोन स' दायो आं दिन्थिनोसै ओमफ्राय आङो आरामसे मोनफैखांनानै दुगैनानै फ्रेश जानानै देलायबावबायसो आरोना आरामसे माने आङो देलायनानै मानानै थानो मोजां मोनो नालाय बेखायनो देलायनानै थायो आरोना स' सोरबाफोर सिम्पोल थानानै मोजां मोनो सोरबाफोर आं बायदि देलायमांग्रि जानानै थानो मोजां मोनो स' बेखौनो माखासेया बुङो जे अभार देलायो मायो बिदि होननानै बाट आं जेबो मोना आं देलायनानै मोजां मोनो नालाय देलायो बा सोरबा जेन'का जों आब'मोना इसेबां बिदि देलाया सिम्पोलैनो थायो आरोना स' जोंनि ससाइटियाव गोबां मानसिफ्रानो सिम्पोल थानायखौ मोजां मोनो जोंफोरबायदि थानायखौ मोजां मोना बाट जेबो नङा गावबागाव गोसो बाट आंथ' हेपि बास बेनो जाबाय आंना स' गाइस आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नैबेयावहाय लाखाबाय आरोना बास्केटावहाय नोंथांमोना इजिलि दिन्थिनो हानायनि थाखाय स' फार्स्टआवनो आं दिन्थिनो नैबे फेसेस कानाडानि कम्पेक्ट पाउडार आरोना मायो अल टाइम प्र HD स' बियो नैबेबायदि आरोना कालारा ओमफ्राय बियो 899 रुपिस लादों बिराद मोजां आरो स्किन टनजों मिलायो आंनिजों स' आं सेम कालारनि लादों आरो मोनसे एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय नैबेयो आरोना जबिसनि सानस्क्रिन पाउडार बेयो बिराद मोजां आरोना बियो आंनि स्किन टनजों मिलायनाय बिराद मोनथारो आङो ओमफ्राय बे बिराद खमावनो मोनो बेखौहाय नोंथांमोनाबो बायनो हागोन आरोना 270 रुपिस अनलि खिन्थु बिराद मोजां दे बियो आरो लं लास्टिंबो जायो ओमफ्राय आरो लोगोसे क्वान्टिटियाबो बिराद बारा थायो माने बेयावहाय खम थायो खिन्थु नैबेयावहाय एसे खम थायो आरो ओमफ्राय बेनि उनावहाय आं बायदोंमोन नाइकानि नै बेखौहाय आङो दहाय इउज खालामनो थाखाय दिहुनबायमोन नालाय बेनि थाखायनो पेकिंखौ बख'बाय नै नाइकानि नैबेयो आरोना ब्लासार बिराद मोजां मोनो आङो बे कालारखौहाय अभार पिंकिश द्रायबो नङा एसे अरेन्जि माने दंदेरो आरोना बाराद्राय पिंक द्राय नङा एसे अरेन्जि पिंक बिदि कम्बाइनेशननि बे ब्लासारा बिराद मोजां बियो नोंथांमोनाबो बायनो हागोन आरोना बेबायदिखौ एफर्डेबल प्राइसआवनो मोनोथ' बे बेसेन लादोंमोनलाय आरो बे जितु ब्लासारनि सेट नाम्बारा जाहैबाय मालिबु बार्बी 03 नै ओमफ्राय प्राइसआ बेसे लादोंमोनथाय बावबाय आङो बाट बिराद मोजां बे ब्लासारा बेनि उनावहाय नैबे लादोंमोन आङो सुगारनि बेबो पाउडारानो आरोना
आंनावहाय माने फेस पाउडारा जोबबायमोनानो अलमोस्ट स' आङो एसे कालेक्ट खालामनानै दोनो मानो होनना बुंबा गाइस आङो नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो एसे माने जेराव थाङो नुबानो लानो लुगैयो नालाय स' मालाबा आंनि आखायाव ओरैबायसा जायो नोंथांमोना आंखौ बिलिभ खालामनाय नङा आंनि आखायाव माने थाइसेबो फैसा थाया ओमफ्राय बेबायदि टाइमाव आं बहानि मोननो न' फोननो थाखाय स' आंथ' दैलि फोनो ओमफ्राय दा आं ओरैबायदि खरसा खालामो आंनाव मालाबा माने थाइसेबो फैसायानो थाया सोरनिबा सिगाङाव बुंबाबो बिश्वासखौनो खालामनाय नङा आरोना बिलिभ खालामनाय नङा स' बिनि थाखायनो आङो मोननै मोनथाम एखेबारे बायना दोनखायो माने ओमफ्राय जोबां जाबा लायना दोनफैयो आरोना स' देट आं फैसा गैया जाबाबो टेनसन गैया बेबायदिहाय ओमफ्राय नै सुगारनि बेबायदि पाउडारखौ लादोंमोन आरोना आङो टिन्टेड पाउडारखौहाय नै बेबो मोजां लं लास्टिं जायो ओमफ्राय लिपस्टिक मोनसे लिपस्टिक ना मामोन इयो आइलाइनार लादोंमोन आङो सुगारनि वाटारप्रुफ आइलाइनार आरो बियो ओमफ्राय बेनि उनावहाय नै आङो ग्रे कालारनि लेन्स लाबोदों आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आङो लाबोदों लिक्विड हाइलाइटार माने आं लिक्विड हाइलाइटार दिनैसिम इउज खालामफेराखै आरो नोंथांमोनाबो जुदि आंनि मेकआप टिउटरियेल भिडिअ नायदोंबा बेवहायबो नुवाखै जानांगौ स' नैबेयो जाहैबाय नाइकानि लिक्विड हाइलाइटार स' आङो जुदि मालाबा मेकआपनि भिडिअ खालामोबा नोंथांमोननो आङो बेफोरखौहाय लागायनानै दिन्थिगोन आरोना नायबानो जाबाय नोंथांमोना स' बेखिनियानोसैमोन गाइस बारा बायना लाबोआखै फैसा गैयामोन जाखिनि दंमोन बायबाय आरो नांगौखौ बायबाय आरोना दिनैहाय जास्ट नुनानै गोसो जाबानो लानो लुगैनाय बुस्थुखौ बायनो हायासै जास्ट आंनो बेफोरखौ नांगौमोन नालाय जास्ट बेफोरखौ बायबाय आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय